1938 मायथाइयाव जापाननि सासे दुखिया नखराव जोनोम जानाय मानसिनि सिमाङा दंमोन जे बियो बुहुमनि गेजेरावनो सासे गिदिर बिजनेसमेन जानो। बिनिखायनो बियो गासैबो गावनाव दंनाय मानि धोन सम्पति गासैखौबो फानजोबनानै बियो गावनि मोनसे फेक्ट्री लागायो आरो बियो जेब्ला पिस्टन रिं बानायो अब्ला टयटा कम्पानिया बिनि गासैबो पिस्टन रिं बानायनायखौनो केन्सेल खालामो। बिनि गासैबो सिमाङा बायफ्लेलांनायनि लामायावमोन, नाथाय बियो जेननाय लायासै। बियो आरो 2 बोसोर खस्थ' खालामनायनि उनाव पिस्टन रिं बानायनो थाखाय बियो जेब्ला टयटा कम्पानिनि अर्डार मोनो जोबोद खुसि जायो। आरो जेब्ला बियो अर्डार मोनो बिनि आखायाव थाखा फैसा गैलामोन, बिनिखाय बियो जापाननि कम्पानियाव लन बिनो थाखाय जेब्ला बियो हेल्प नागिरो अब्ला बै समावहाय नैथि मुलुगनां दावहा जाबाय थादोंमोन, जायनि थाखाय जापाननि सरकारा बेनो लन होनो थाखाय माना खालामो। बिनि गासैबो सिमाङानो आरो खनसे बायफ्लेलांनायनि लामायावमोन, नाथाय बियो जेननाय लायासै। बियो गावनि नखर आरो गावनि लोगोफोरनाव बियो दाहार लानानै गावनि फेक्ट्रीखौ आरो बानायबावो। जेब्ला बियो फेक्ट्रीखौ बानायखाङो आरो बिनि प्रडाक्टसा ओंखारैनि सिगांनो आमेरिकानि बम बारुद होनायाव बिनि गासैबो फेक्ट्रीयानो थेर बेथेर जानानै बायफ्लेलांजोबो। बिनि गासैबो सिमाङा आरो खनसेबाव बायफ्लेलांबावो, नाथाय बियो आरो जेननाय लायाखै। बियो आरो नाजाथाबदों। आमेरिकानि बम बारुद होनायनि बायफ्लेनायनि जि एसे एनै दङ बे गासैखौबो बुथुमजोबनानै बियो आरो खनसेबाव गावनि फेक्ट्रीखौ बियो बानायबावो। नाथाय बै समावहाय जापानाव जानाय मोनसे बांग्रिङा बिनि फेक्ट्रीखौ आरो थेर बेथेर खालामनानै गालाङो। नोंथांमोना मा सानो? बे जेनबायना? नङा लोगोफोर, बे जेनाखै। बियो आरो नाजाबावदों। बिनि नाजानाया दासिमबो लागै जोबाखै। बियो आरो बै समावहाय मा खालामखो? बियो बै समाव जापानाव थानाय साइकेल फानग्रा 25,000 सुबुंफोरनो बियो स्टिक हरबाय जे आङो बेबायदि साइकेल बानायनो सानदों, जाय साइकेलखौ नोंथां आरो आंहा पेडेल गायालासिनो जोङो थांनो हागोन। अब्ला बिनि गेजेराव मात्र 3,000 सुबुङाल' बिनि एन्सारखौ हरबाय, बिनो रिप्लाइ हरबाय। अब्ला बियो जिखिनि थाखा मोनबाय बे थाखाजोंनो बियो फार्स्ट बुहुमनि गेजेरावनो मटर साइकेल बानायजेनो आरो बे मटर साइकेलनि नामखौ सुपार काप होननानै मिथिनाय जादोंमोन। नाथाय बे मटर साइकेला गिलिर जानायनि थाखाय बेयो मार्केटाव सेल जायासै। नाथाय बिथांनि बे नाजानाया फेल जायासै, मानोना बिथांनि बे नाजानाया बै समावनो आधाया एबा खावसेया साक्सेस जाखाबायमोन। बियो आरो खनसेबाव नाजाथाबनानै बियो बै सुपार कापनिख्रुइ रेजेंसिन मटर साइकेल बुहुमनि गेजेराव बियो बानायग्रोयो। नोंथांमोना मिथिगौ ना बै मानसिया सोरमोन? बे मानसिनि मुङानो जाबाय साइशिरो हन्डा आरो बे साइशिरो हन्डानि कम्पानिनि मुङानो जाबाय हन्डा। जाय हन्डाया दिनै मुलुगाव फ्राय 100 हादोरावनो बा 100 हादोरावनो दिनै बिथांनि बाइकआ सेल जायो आरो बुहुमनि गेजेरावनो बयनिख्रुइबो बांसिन बाइक बानायग्रा कम्पानि होननानै फेक्ट्री होननानै दिनै जोङो मिथिनो मोन्दों। लोगोफोर, आङो दिनै नोंथांमोनखौ बे काहिनिनिफ्राय बेखौसो बुंनो सानदों। जिउआव जोङो देरहासार जानोब्ला, जिउआव जोङो साक्सेस जानोब्ला जोंनाव नाजाथाबनाया थानांगोन। दिनै नाजाथाबनाया थायामोनब्ला जानांगौ नोंथां आरो आंहा आरोबाव बहुद समय लेट जाबावगौमोन, जोङो मटर साइकेल गाखोनो मोननाय नङामोनबो जानो हागौ। नाथाय बिथांनि नाजानाय, बिथांनि सेस्था खालामनाया दिनै जोंनि गेजेराव मोनसे आरोबाव बुहुमखौ दावगानायनि लामायाव जोंखौ खालामनानै गालांबाय। लोगोफोर, बिनिखायनो जोङो आं बेखौ बुंनो सानदों, जिउआव देरहासार जानो आरो साक्सेस जानो थाखाय जोंनि सायाव गोबांथार खैफोद आरो हेंथाफोर फैयो, नाथाय जोङो बेखौ नारगारनानै दावगालांनांगोन। आङो दिनै